माब्लाबाबो गावनि लोरबांथि आरो जेथिंबो मोनहास'यै हालाय-हाफाय, खास्रि-बिस्रि, दुखु आरो जेंना गोनां जिउनि बाथ्राफोरखौ गुबुननो फोरमायना दाला। मानोना बांसिनानो नोंथांनि खामग्लिनाय गोरबोनि बाथ्राखौ बुजिनाय नङा, बुजिनोबो नाजानाय नङा। माखासेया बुजिनायनि फाव दिन्थिगोन, अनफ्लागोन आरो माखासेया नोंथांनि लोरबांथि, हालाय-हाफाय थासारिखौ खाबुसो लागोन। गोसोआव लाखि, जायफोरखौ नों फोथायसोयो, फोथायब्रेयो, मोजां मोनो, गाहाम मोनो, आंगो सानो, मा थिग बिसोर नोंखौ बेजार, खायसो, दाखोर दाला बायदिसो सानो। ओंखायनो जेराव थायोब्ला, जायजों लोगो जायोब्ला नोंथांनि आत्मा सन्मानाव सोंथि बेरखाङो, गोसोआ सुखुवा सुखुवा मोनो, बेनिफ्राय गोजान जा, बिसोरनिफ्राय गोजान जा। लोगो, जायगा, दिग गासैखौबो सोलाय। बाराब्ला हारसिं सिरि सिरि था। गावनि खामानियाव गोसो होसार, गावनि लामाखौ गावनो ला। नोंथाङा जेसेबाङानो मोजां जा, गुबुननि मोजांनि थाखाय गावनि गासैखौबो नागार। गुबुननि खैफोदाव हेफाजाब खालाम, दुखु दाहा लाफा। गावनि दुखु, जेंना जेंसि हारसिं सहायना गुबुननि मोजांनि थाखाय गावखौ बावसोम। बाय हाजार मोजां हाबा माव, थेवबो सानैसो मानसिनि नोजोराव नोंथाङा जेब्लाबो गाज्रि। सानैसो सुबुङा नोंथांनि गाहामखौ माब्लाबाबो गनाया। सोरबाया गनायगोनावबो हेंथा, जिंगा दासि। बिसोर फांफा फांफा खेसेर बारिनि थास' बिफांसो। समाजनि नोजोराव, मानसिनि नुनायाव मानसि, नाथाय सिं बाहागोआ माननाय गोनां दैजों आबुं, गोसो गोरबोआ दाखोर दालानि बाख्रिसो। बैफोर बाथ्राफोरा जुदि नोंथांनि गोसोखौ एसेब्लाबो एथुखांनो, फोजाखांनो हादों, नोंथाङा बे सनानि बड'लेण्ड चेनेलखौ आंगो लोगो खालाम, साबस्क्राइब खालाम, जेन आरो इयुनाव बेबायदिनो मोजां मोजां बाथ्रानि भिडिअ लानानै फैबावनो गोसोआव थुलुंगा मोनो, बोलो मोनो। गोजोन्थों।